सोरबा दैदेनगिरिफ्रा एखमबा जोंखौ सैया सैया खालामबोदोंमोन बै समाव नाथाय जोङो मालाबाबो बेखौ खालामाखै आरो रेसपेक्ट होबोदों इभेन आं एबसुनि आफादगिरि थानाय समाव जोङो आं ओरैबायदि गोसो दङ एबसुनि केबिनेटआव डिसकासन जादों कि कुनु दिन बर'नि माहारि आफादफोरनि सायाव नोजोर लानो मोना गाज्रि खोथाफोरखौ जोङो साननो मोना आरो बे हिसाबैनो जों हानायमानि मेनटेन खालामदों नाथाय जोंनि हारिनिनो माखासे माहारि आफादफ्राबो एखमबा थोंजोङै राजखान्थि हान्जाजों बिथांमोना सोब गोख्रों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै समाव सोंखारिबोदों दा दिनै आङो इउपिपिएल आव फैनानै आं इउपिपिएल हिसाबै बेखौनो बुंनो सानदों जे माहारि आफादनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंआ जायखिजाया सिचुएसनाव थानांगो 2008 नि कनफ्लिक्टनि समावबो जों नाजादोंमोन हाजोबाखिसै मानोना बै समाव बिटिसिनि चिफ बिथाङा जोंखौ गुरुत्व होआखिसै 2012 नि कनफ्लिक्टनि समावबो जों ज' जिरायदों बिटिसिनि इभेन लिडारफोरजों जिरायदोंमोन बै समाव जायखिजाया कनफ्लिक्टआवनो जों जिरायदों 2014 आवबो जिरायनो नाजादोंमोन नाथाय बिटिसिनि चिफ बिथाङा दुबाइनिफ्राय फैनानै दिल्लीयाव एबसुखौ जानला मानला रायनायलाय बै समाव जिरायनाया जायाखिसै नाथाय माहारि आफादनि लिडारफोरजों बे रिलेसनखौ अरायसम मेनटेन खालामबोदों नंखायनो आङो दिनै राजखान्थि हान्जायाव फैदोंब्लाबो हारिनि अरायसम जौगानाय हारिनि खौसेथिखौ अरायसम हास्थायो दा बिनिखायनो अरायसम जाहाथे खौसेथिखौ मेनटेन खालामनो नाजायो आरो जोंनि हारिनि दिनै गोबां हिउमेन रिसोर्सफोरा आनइउटिलाइज जानानै जोंनि गोबां आईएएस अफिसारफोर रिटायार जानानै दङ बिथांमोनखौ जोंनि हारिनि थाखाय जोङो बबेबा नङा बबेयाव बिथांमोननि एडभाइसफोरखौ लानो नाजानांगोन जोंनिफ्राय दिनै गोबां स्कलार ओंखारबाय बड'लेण्डआवल' नङा बड'लेण्डनि बाहेरनि मोजां इउनिभारसिटिफ्राव प्रफेसर मावनानै दङ बिथांमोननि माखासे साननाय हनायफोरखौ जों हारियाव बाहायनायनि बिथिङावनो जा बिथिङावनो जा एजुकेशन बिथिङावनो जा बेफोरखौ जों बाहायनायनि थाखाय मेकानिजम खालामनांगोन आरो लास्ट 17 इयार्सआव माने बिपिएफ एबा हाग्रामा महिलानि सरकारा बेबायदि रलफोरखौ लानाय नामा जोंथ' नुवाखै जों कुनु दिन नुवाखै दिनै बिनिखायनो जोबोद दुखुनांथाव मानो सोलायनाय लाबोनांगो बिथांमोना बुंदो दिनै जौगानाय नांगौ सोलायनाय नाङा बिथांमोननि स्ल'गान जौगानायखौ 17 बोसोराव जे मावाखिसै प्रुफ खालामनानै होबाय बिसोर जौगानाय मावाखिसै दा नंखायनो जों बुंदो मा बे लिडारशिपखौ सोलायनाय लाबोनानै जोंनियाव नेक्स्ट जोङो एजेन्डाखौ जोङो स्टार्ट खालामनांगोन जोंनो मोनसे पावर हाउस नांगो जेरावनोखि अरायसम रिसार्च जागोन स्टाडि जागोन नलेज जेनेरेट जागोन जाय जोंनिखि हारिया गेरेमसा हारि जानो हागोन बेनि थाखायसो साननांगोन गोदान जेनेरेशनफोरा बेजोंसो जोंहा गाइडेड जानांगोन दिनै तात्कालिक भाबे जोंनो 3 लाख 4 लाख एमप्लयमेन्ट नांगो बबेयाव मोनगोन बेखौ सोरबायदि मानसिया लाबोगोन 17 बोसोराव बिपिएफआ प्रुफ खालामनानै होबाय बिथांमोना जे बेखौ मावनो हायाखिसै दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा बुंदों जे बिटिआर रेकर्डआव जेबो गैया आरो बिथाङानो लिड लानानै आरो बिनि माने इमप्लिमेन्टेसननि आरो मिटिंबो खालामदों मोजाङानो जादों बेखौ बास्तबाव माने रल ला आरो बेखौ मानो बुंनानै लानो मानो एखमबा माने लाजिलाय स्पष्ट बुंना ला एकर्डआ मोजां जादों दा बे एकर्डआ मोजां जादों एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ चिफ बिथाङा खेबसेबा बुंबाय जे बेजोंनो जोंहा आलादा रायजोआ जाहैगोन आरो बुंलायबाय बे एकर्डआ मोजां नङा प्रमद बर'खौ गाज्रि मोननो थाखाय गाज्रि मोननानै हारिखौ धंस खालामनाङा प्रमद बर'खौ गाज्रि मोनो बेखौ बुंबाय था नोंथांमोना आंहा बेवहाय बुंनांगौ गैया आंखौ हारसिंबो बुंहर लाइजामबो लिरना हरनो हायो भइसबो हरनो हायो आंखौ नोंथांमोना गाज्रि रायनानै खिन्थु प्रमद बर'खौ गाज्रि मोननायनि थाखाय हारिया खहा जानाङा हारिखौ बेजों बोना लाबोनाङा जातीय संगठनफोरा बेवहाय जेंनायाव फैनो नाङा बेखौ आं नोंथांमोनखौ खुलुमो नोंथांमोनखौ खावलायो गुबुन मोनसे खोथाया जाबाय मा जे दिनै दैबाना जालांबाय कर'ना भाइरासाव मानसिफोर थैबाय दा जिफोर मानसिफोर थैदों बिथांमोनखौ जोङो अनसुंथाइ होनांगोन गभर्नमेन्टआ बिनि थाखाय जोङो गभर्नमेन्टजों रायलायनांगोन दिनै कर'ना भाइरासनि थासारिया दाबो जोबाखै बिनि थाखाय जोङो सांग्रांथिखौ अरायसम लाबोनांगोन बे खामानिफोरखौ मावनांगोन दिनै दैबानानि थाखाय बेसेबांबा हा खुरखा जालांबाय 17 बोसोराव बे खामानिखौ मावाखिसै मैया दाख्लै बुंबाय जे जों सरकार फैफिनोबा बेखौ मावगोन दिनैसिम मानो मावाखिसै फ्लाड माने वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआथ' जोंनियाव दङ दिनै सबसे कराप्ट डिपार्टमेन्टआव वान अफ दि डिपार्टमेन्टआ जाबाय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट दा नंखायनो दिनै खामानिखौ मावालासिनो उल्थां फाल्थां खोथा बुंनो नाङा खामानिखौ मावनांगोन जोङो रियेल नंगुबै ओंथियाव आरो दिनै देश बिदेश जेरावबो नाय पलिटिक्सखौ जाय मानसिनि खामानि मावदों जाय हारिनि खामानि मावदों बेजों खिन्थु अरायसम रायजो राजाया दंफायो जाय हारिनि खामानि मावाखै रायजोनि खामानि मावाखै बेजों जितु हारि माने मा रायजो राजाया गैया आरो बेखौ लानानै एसेबां पेनिक जाना लाब गैया दा जे माने करोड़ थाखा रानदों फैसा रानदों बेजों हारिनि मानसिफोरनि मेन्डेटखौ मानसिफोरनि सापर्टखौ बायनो नागिरदों बे फैसाजों जुदि नों स्कुल कलेज बानायनाय मोनब्ला लामा दालां बानायनाय मोनब्ला मोजां इनस्टिट्यूशन बानायनाय मोनब्ला रायजो राजाया ओरैनो माने नोंनो भटखौ होगौमोन नाथाय बे खामानिखौ मावैनि थाखायनो दिनै बेबायदि अबस्था जानो गोनां जादों दा नंखायनो रायजोफोर दिनै
बोसोर जाबाय बे 5 बोसोराव नोंथांमोना जे गासैबो सापर्टखौ होदों आं बिनि थाखाय साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय आरो इलेक्शना माला जागोन जों बेखौ मिथिया सरकारा खालामगोन कर'ना भाइरासनि सिचुएसनखौ लानानै जेब्लायनो इलेक्शना जायो अब्लानो नोंथांमोना जाहाथे UPPL दोलोखौ खेबसेनि थाखाय साक्सेस जाहैयो बियो नोंथांमोननिनो दोलो नोंथांमोननिनो आफाद जोङो आफादाव जास्ट बिबानल' लादों नाथाय नोंथांमोननि लुबैनाय हास्थायनाय साननाय हनायजोंनो बियो खामानि मावगोन आरो बेवहाय डेम'क्रेसिया सुबुं दाराखान्थिया अरायसम सोलिगोन आरो बेवहाय बर'नि इन्टेलेक्चुयेल बर'नि लिडारफोर बर'नि सानसुमै बर'नि हिउमेन रिसोर्स जायफोर दङ बिसोरखौनो लानानै जोङो खामानि मावगोन मोनसे कालेक्टिभ लिडारशिपखौ बेयाव होनाय जागोन आरो बेवहाय इनक्लुसिभ एन्ड कालेक्टिभ मोनसे सिन्ताजोंसो आवगायलांगोन दा बेखिनि खोथाखौनो बुंबाय आरो जोनोम साननि बे हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लानायनि थाखाय आरो आंजों फेसबुक लाइभआव थाफानायनि थाखाय आं साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।